बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बरबरी नेहरू हायार सेकेन्डारि फरायसालियाव आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म। बाक्सा जिल्ला बरबरीयाव आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा दिनै बरबरी नेहरू हायार सेकेन्डारि फरायसालियाव नुजाथिनानै सोरखारनि मावबिथांखि बादि 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम फरायसालिखौ जौगाखांहोनाय बिथांखिखौ लानानै बेखेवना होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसे साफ्रोमबो फरायसाफोरानो जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानो हायो बेखौ मिजिंथियो। लोगोसे आथिखालाव गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि आरो बबेबा फरायसालियाव फोरोंगिरि गैयै जेंनाखौ लानानै एबसु बर' थुनलाइ आफादजों 19 खालारखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायलायनो बिथांखि लादों होननानैबो बुंथियो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङाबो नुजाथियो। बाक्सा मसलपुरनिफ्राय दिबाजोरां गयारिनि खौरां। बरबरी ओनसोलाव मोननै हाबाफारि लानानै फैदों। मोनसेया जाबाय माइनाव बाथौनि जथुम्मा आरो मोनसेया जाबाय बरबरी नेहरू हाई स्कुला हायार सेकेन्डारियाव प्रमोशन जानाय आपग्रेड जानायनि उनावहाय बेखौ अफिसियेलि फर्मेलि बेखेवनायनि हाबाफारि बेखौ आंनो होदों। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनबाय जे बरबरी नेहरू हाई स्कुला थांनाय 7 तारिख अक्ट'बराव जे अर्डार ओंखारदों बेनि दारै हायार सेकेन्डारियाव आपग्रेडेशन जाबाय। बहुत गोबावनि मोनसे दाबिमोन आरो आङो बेनिफ्राय सापागुरि समस्तिनिफ्राय रायजो राजानि भटखौ लानानै देरहालांनायनि उनाव आंनि खाथियाव मिनिस्टार हिसाबै बे हाई स्कुलनि जानानै जोंनि दीपक दामोन आरो प्रिन्सिपाल आरो SMDCनि चेयारमेन बयबो थांनानै लोगो हमहैनानै बुंदोंमोन बे हायार सेकेन्डारि आपग्रेडेशनाव हाबनांगौ। बे 1 नम्बर लिस्टआव फैयाखैमोन, 2 नम्बरावबो फैयाखैमोन, नाथाय 3 नम्बरावबो थालांजानो गिनानै आंखौ बुंहैदोंमोन। बे मथे आङो एजुकेशन मिनिस्टार रनज पेगुखौ खावलायहैदों बे थालांनो नाङा आरो बे थालाङाखसै, दा हाबबाय। आरो फारसेथिं बे स्कुला बे हायार सेकेन्डारिया गल्डेन जुबिलि फालिनो थांगासिनो दङ। गल्डेन जुबिलिनि मुङाव फरायसालिनि जि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि नामाव चिफ मिनिस्टारा जे हायार सेकेन्डारि बा स्कुलफ्रा गल्डेन जुबिलि जायो परम्परा भाबै एफा एनै रांखान्थि मदद हरो। दा बेनि थाखायबो आङो चिफ मिनिस्टारनाव अलरेडि लिरदों आरो चिफ मिनिस्टार आंनो खोथा होदों जे माबा मोनसे एमाउन्ट बे स्कुलनि नामै बिथाङा अनुदान होगोन। आं लुबैयो स्कुला जौगाखांनांगौ, हायार सेकेन्डारिया जौगाखांनांगौ आरो बे ओनसोलाव मोजां शिक्षा दीक्षा होनानै मोजां फरायसा मोजां नागरिक दानायाव जेब्लायबो हाबा मावलांनांगौ। आङो बे ओनसोलनि सासे बिजाथि हिसाबै सापागुरि ओनसोलखौ जौगासारनाय मोनसे समस्तिखौ जाजानो लुबैयो आङो आरो बे बिथिङावनो आं हाबा मावगासिनो दङ। फैगौ 5 बोसोराव आंनि बिथिंनिफ्राय गासिबो रोखोमनि नाजानाय आं बेखौ लांबाय थागोन जाहाथे सापागुरि समस्तिया जेरैबो जौगाखाङो। सार, दिनैनि समाव गुदि फरायसालियाव सिंगल टिचार आरो बबेबा फरायसालिफोराव फोरोंगिरि गैयैखौ नुनो मोनदों। बेनि सायाव बे गासै जेंनाखौ लानानै 19 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादजों मुख्यमन्त्रिया चिफ मिनिस्टारा दिनै तामुलपुराव फोसावदों। प्राय 3 घन्टानि सावरायनाय गासै बर' मिडियामनि जेंनाफोरखौ लानानै टिचारनिफ्राय लानानै क्लासरुम आरो बायदिसिना जेंना दंबावो कलेजफोरनि कलेज टिचारनि प्रभिन्सियेलाइजेसन गासै जेंनाखौ लानानै 3 घन्टा रायलायगोन होननानै दिनै मुख्यमन्त्रिया फोसावबाय। थ' बे जेंनाफोरखौ लानानै जों निस्सय बे दिनाव आंबो थागोन, सुस्रांनायनि मोनसे लामाखौ दिहुनलांगोन। खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।